जाहाथे कुनु बेबायदि असान्तिनि इलेक्शननि दावराव दावसिखौ लानानै मा बुंनो जोबजासे नायबासो बुजिगोन मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा लोगोसे थांनाय समाव बिथाङा बिजेपिनो भटखौ होनांगोन बिटिआर एग्रिमेन्ट जाफुंजोबनो बुंदोंमोन जोबजासिम नायोब्लासो नोंथांमोना बुजिगोन मा बुंखो दाङाबाजि दावराव दावसिखौ लानानै खथिया फैगोन आरो थांगोन बिसायख'थिया जोबलांबाय जेननाय देरहानाय बे काउन्टिंनि उनाव फैगोन आरो बे देशनि मोनसे पार्टी सिस्टेम बा देशनि डेम'क्रेसिनि मोनसे सिस्टेम आरो नियम आरो बेखायनो बे थासारिखौ बिथा खालामनानै जाहाथे कुनु बेबायदि असान्तिनि बा गोजोन गैयै बा हिंसा लाबोनो नागिरनाय थासारि रावबो जाहाथे सेस्था खालामा आथिखाल भारत नाङै मोनसे बिसायख'थिनि सम आरो थासारि भारताव जि जेनेरेल इलेक्शन लकसभानि बे सोलिबाय थादों आसामाव मोनथाम फेजनि जालांबाय फार्स्ट सेकेन्ड आरो थार्ड फेज आरो खोब गोजोन आरो सान्ति परिबेशनि गेजेरजों कुनु हिंसायारि थासारि जायाबासिनो बा रावनिबो जिउ खहा जायाबासिनो गोजोननि गेजेरजों बिसायख'थिया बारलांबाय नाथाय बिनि गेजेरावबो बिसायख'थिनि सम आरो बिसायख'थि जोबखांनायनि उनाव माखासे फिसा फिसौ थासारि बा एसे हिंसायारि थासारि जानो नागिरनाय जोङो परिबेशखौ दिनै नुबाय थादों आरो स्पेसियेलि बिटिआर ओनसोलनि क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव जोङो नुदों जे गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारफोरनि गेजेराव ग्रुप क्लेसिं जानाय आरो गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारनि न'आव अन्थाइ खुबैनाय बा गारियाव अन्थाइ खुबैनाय बेबायदि थासारिखौ जोङो नुदों आरो खौराङाव जोङो मोनबाय थादों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेबायदि जिखिनि जाथाय दा सोलिबाय थादों बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय जों फोरमायदों आरो बेबायदि जि थासारि हिंसा लाबोनो नागिरनाय बा बेयाव गोजोनखौ सिमफायनो नागिरनाय बे परिबेशखौ टटेलि जाहाथे एभयड खालामो बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन बिसायख'थिया जोबलांबाय जेननाय देरहानाय बे काउन्टिंनि उनाव फैगोन आरो बे देशनि मोनसे पार्टी सिस्टेम बा देशनि डेम'क्रेसिनि मोनसे सिस्टेम आरो नियम आरो बेखायनो बे थासारिखौ बिथा खालामनानै जाहाथे कुनु बेबायदि असान्तिनि बा गोजोन गैयै बा हिंसा लाबोनो नागिरनाय थासारि रावबो जाहाथे सेस्था खालामा आरो रायजो राजा आरो सापर्टारफोरनि गेजेराव कुनु बेबायदि क्लेसिं जाहाथे जाया खारन बर' हारिया खौसेयै दङ खौसेयै थांनानै थानांगोन आरो खौसेयै जों आवगायलांनांगोन आरो बर' हारिनि जिउ खुंनाय जारिमिनाव बा थांना थानाय जारिमिनाव गोबां बिसायख'थि फैबाय गोबां बिसायख'थि बारलांबाय आरो देग्लाय बयनिख्रुइबो गोजोन आरो सान्ति परिबेशनि गेजेरजों बिसायख'थिया जोबलांदों दा बेखायनो जोङो हारिनि मोजांखौ हास्थायनानै बर' हारियाव जाहाथे इलेक्शन बा बिसायख'थिखौ लानानै बेबायदि दाङाबाजि दावराव दावसि जाया आरो गासैबो गावबा गाव जाहाथे संजम मेनटेन खालामो रेस्ट्रेन्ट जायो आरो बे बेलायाव जाहाथे आयेनखौ रावबो भंग खालाया बेखायनो जोङो खावलायबाय जे खौसेथि गोजोन आरो बर' हारिनि जि बिथा बेखौ मजबुतै लाखिनानै फैबाय थानाय समाव बड'फानि आदर्शजों बर' हारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै जों दानांगोन एसे एनै गेना गोरोन्थि थारैनो माने थानो हानाय बा गेना गोरोन्थि सोरनियावबा बेबायदि माने परिबेश थानो हानाय बेफोरखौ निमाहा होलायनानै बिसायख'थिनिसो मोनसे सममोन बिसायख'थिया बारलांबाय आरो बेखायनो बिसायख'थिनि उनाव बै थासारिखौ बोना लाबोनानै जाहाथे जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जोंनि गेजेराव हिंसायारि थासारि बा बेबायदि मददगिरि आरो दोलोनि सापर्टारफोरनि गेजेराव ग्रुप क्लेसिं जि मोनसे थासारि बेखौ टटेलि जाहाथे बयबो एभयड खालामो संजम जायो रेस्ट्रेन्ट जायो दुलाराय बर' फरायसा आफादा बयनिबो ग्रेटार इन्टारेस्टखौ हारिनि ग्रेटार सार्थखौ नायनानै आरो गोजोन आरो सान्ति परिबेशखौ पार्मानेन्टलि गायसननानै हारिखौ जौगाहोनांगौनि इन्टारेस्टआव जोङो बयखौबो गोसो गोरबोजों खावलायो आरो डिग्रियाव फरायबाय थादों आरो पोस्ट ग्रेजुएशन खालामबाय थादों पिजि आरो आन्डार ग्रेजुएट बिथांमोन आरो अलरेडि जायफ्रा ग्रेजुएशन आरो मास्टार डिग्री कमप्लिट खालामबाय सिविल सार्भिस ओरिएन्टेशन प्रग्रामनि थाखाय डिस्ट्रिक्ट आरो साब डिभिजन लेभेलाव
जोङो 200 स्टुडेन्टखौ हांख्रायनानै जायफोर प्रबेशनारि IPS आरो IS हिसाबै दा इन सार्भिस दङ आरो दिल्लीनि बिकन जि IS एकाडेमि बे बिकन माने कचिं इनस्टिट्यूटनिफ्राय जोङो फेकाल्टि लिंहरनानै गोख्रैनो जोङो ओरिएन्टेशननि खामानिखौ जों स्टार्ट खालामगोन। बेजों लोगोसे जाय फरायसा फरायसुलिया दिनै क्लास 9, 10 आरो 11, 12 आव दङ जायफोरा माने हायार सेकेन्डारियाव फरायबाय थादों आरो 9, 10 आव फरायदों बिथांमोननि रिजाल्टखौ मोजां खालामनो थाखाय आरो बिथांमोनखौ मटिभेसन होनो थाखाय फारसेथिं क्लासनि जि मोनसे सम बेयाव जोङो जेरैबायदि मटिभेसन काउन्सिलिं होनांगौ फोरोंगिरिखौ लोगो हमनाय स्टुडेन्टखौ लोगो हमनाय गार्जेनखौ लोगो हमनाय बेथ' जोंनि मोनसे कन्टिनिउआस प्रसेस आरो बेनि अनगायैबो स्पेसियेलि मेडिकेल इन्जिनियारिं आरो प्रफेसनेल कर्सेसनि थाखाय जोङो मोनसे गाइडेन्स आरो मोनसे काउन्सिलिं स्टार्ट खालामनायनि थाखायबो जोङो गलाघाटआव थांखि लादोंमोन। बे हाबाफारिखौबो जों गोख्रैनो आराम्भ खालामनो नागिरदों। गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय जे जायफोरा फरायखांबाय बा सोरबा ड्रप आउट जाबाय बायदिसिना कारननि थाखाय बिथांमोना गावनि माने फरायनायखौ कन्टिनिउ खालामासै किन्तु बिथांमोना गुबुन गुबुन सेक्टराव गोसो जेरै स्किल भकेसनेल आरो गुबुन गुबुन जिखिनि दिग दङ फार्मिं बे दिगखौ नोजोर बोनानै एन्टारप्रेनिउरशिप जि मोनसे ट्रेनिं प्रग्राम मोनफ्रोमबो साब डिभिजन लेभेलाव बा जोंनि आनसलिक लेभेलाव जोङो जोंनि युथफोरखौ लानानै जिहेतु आनएमप्लयमेन्ट सेक्टरा दा गोबां आरो प्राय 3-4 लाख बर' युथफ्रा दिनै इडुकेटेड आनएमप्लयड बिथांमोना साख्रि नागिरनानै दङ। दा बेखायनो फार्मिं ट्रेनिं स्किल भकेसनेल बे गासैखौबो नोजोर बोनानै एन्टारप्रेनिउरशिप ट्रेनिंनि फाइनान्सियेल इन्स्टिट्यूशन जायफोरा माने लन होयो बा बिथांमोना सापर्ट खालामो। गुबुन मोनसेया जाबाय बेंकखौ जोङो लिंनानै लाबोगोन आरो ट्रेनिं इन्स्टिट्यूशन बे ट्रेनिं होग्रा माखासे जायफोर इन्स्टिट्यूशन एजेन्सिफोर दङ बिथांमोननि गेजेरजों जोंनि युथफोरखौ सेल्फ सास्टेइन आरो सेल्फ एमप्लयड इनकाम जेनेरेशन सेक्टरखौ गोसो होनानै जोङो बोरैहाय ग्रुमिं आरो मबिलाइजेशन खालामनो हायो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि थांखि बायदि जों गोख्रैनो बेखौ लन्च खालामगोन आरो बेखिनि खोथाखौ दिनै आङो जोंनि बर'नि जिखिनि पर्टेल मिडिया दङ आं लोगो मोननाय हिसाबै फोरमायबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गेरेमसा माहारि दानाय बर'नि न'खर गामि आरो ओनसोलखौ जौगाखांहोनायनि थाखाय जोंनि युथखौ बिथा खालामनानै बर' लाइमोनफोरखौ बिथा खालामनानै बिथांमोनखौ सेल्फ एमप्लयड खालामनाय आरो प्रफेसनेल कर्सआव थांनाय लोगोसेनो सिभिल सार्भेन्ट हिसाबै बिथांमोनखौ जाहाथे जोङो मोननो हायो आरो बे बिथिङाव एबसुआ जिखिनि मदद होनांगौ आरो जोङो जेरैबायदि बिथांमोनखौ गाइडेन्स होनांगौ बिभिन्न इन्स्टिट्यूशनफोरखौ लिंनानै बे ट्रेनिंनि बेबस्थाया इमिडियेटलि एबसुनि एजेन्डा बायदियै आरम्भ जागोन। आं बेखिनिखौ